Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। नगावआव सासे बर' पुलिसनि जिउ खहा। नगाव जिल्लानि कलियाबराव बर' पुलिसनि जिउ खहा। नगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय कलियाबरनि मिसा होननाय जायगानिफ्राय बर' पुलिसा गावनि मावनो गोनां बिबानाव थांबाय थानाय समावनो लामा फाहामबाय थानाय गोथौ हाखराव गोग्लैयो। बे समाव उलुनि पुलिस थानानि जवानफोरा बोखांनानै जखलाबन्दा देहा फाहामसालियाव थिसनहैनाय जायो। नाथाय बर' पुलिसनि जिउखौ गैलिया होननानै डक्टरा फोसावना होयो। बर' पुलिसखौ नगाव जिल्लानि सुंलु पुलिस थानानि जवान उरुप बसुमतारी होनना सिनायथि होदों। उरुप बसुमतारीया मैया सनिबार हरनि समाव मिसा होननाय जायगानिफ्राय मटर साइकेलजों गावनि मावनो गोनां बिबानाव थांबाय थानाय समावनो लामानि गोथौ हाखराव गोग्लैनानै देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोनब्लाबो फाहामगिरिया जिउ गैलियाखौ फोरमायना होयो। मख'नो गोनांदि दासिम बर' पुलिसनि गुबै सिनायथि मिथिनो मोननाय जायाखै। नैथियाव दङ। प्रमद बर'आ बुंदों रन्जन दैमारिया थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन। दिनै क'क्राझाराव बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरनि जिउ राहा दानाय आरो थांना थानाय स्किल डेभेलपमेन्टनि बिथांखि बेखेवदों। बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि गोलाव सम जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एनडिएफपिनि गायसनगिरि आफादगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय सरकारजों सावरायगासिनो। बिथाङा खम समनि गेजेरावनो जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन होननानै फोरमायथियो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। थामथियाव दङ। एसआइ पेपार लिक जाथायनि दायाव करिमगन्जनि एसपिखौ सासपेन्ड खालामदों। आसाम पुलिस बिफाननि एसआइ साख्रिनि लिरनाय आनजादनि सोंथि बिलाइआ लिक जादोंमोन। आसाम रायजो बेंगिरिया एसआइ साख्रिनि लिरनाय आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानायनि दायाव करिमगन्जनि एसपि प्रशान्त दत्तखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामदों। ब्रैथियाव दङ। बारग' एनडिएफपिनि सोद्रोमा आरो बर' लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर गोरोबथानि दफा बादियै बारग' एनडिएफपि आरो लाइमोनफोरखौ थाबैनो गुबुन गुबुन रैखाथि बिफानफोराव साख्रि थिसननायनि खामानिया मावफुंजानायनि लामायावसै। दिनै क'क्राझाराव बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरनि जिउ राहा दानाय आरो थांना थानाय स्किल डेभेलपमेन्टनि बिथांखि बेखेवदों। बे बेखेवनाय हाबाफारिनि उनाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि आसाम पुलिस आर्मि पेरामिलिटारिनि गेजेराव सावरायनाय जादों आरो थाबैनो खमसे खम 20-25थासो सेन्टाराव बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव फार्स्ट। बिनि उनाव जों खावलायदों सनितपुर, बिश्वनाथ, गवालपारा, कार्बि आंलं बेफोरावबो जानांगौ। जे रिक्रुटमेन्ट खालामनायनि थाखाय केडार, कनस्टेबल, सल्जार आरो माखासे अफिसार्स जाय जेरै हायो बेबायदि रिक्रुटमेन्ट खालामनायनि थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं जों ओनसोलफोराव जागायगोन। आरो जायफोरा आर्मि पुलिसाव साख्रि मोननाय नङा, साख्रि मोननायनि बैसो गैया, बिथांमोना जाहाथे गावनि आथिङाव गसंना थांनानै थानो हायो बेनि थाखाय माखासे राहा लामा बर'नो थाखाय आसामनि पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट, SIRD, एग्रिकालचार डिपार्टमेन्ट, बिभिन्न डिपार्टमेन्टफोरखौ लानानै बड'लेण्ड गभर्नमेन्ट जयैनो बिसोरखौ स्किल ट्रेनिं होनायनि थाखाय आग बारायदों। एकटनि जे दफाफोर दङ बेफोर गासैबो मोनसे मोनसे मोगथाङाव महर मोननो थांगासिनो दङ। कार्बि आंलंनि जे जेंना बेखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय जों सावरायदों। बेजों लोगोसे गामि दानख'नाय, गामि सुनाय, 60 समस्ति बानायनाय बेफोर हाबाफारियाबो जागासिनो दङ। एनडिएफपिनि केस विथड्र खालामनाय बेबो जागासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।